हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। लोगोफोरा दा जों साथाम टाउनाव थांनो नागिरदों। लोगो सासेनि गोदान सिम दुरुननाय बिथाङा रेजेक्ट जाबायनो सिम गंसेया, ओंखायनो दा गोदान गंसे लानो नागिरदों। साथी मंगलम होननाय मोनसे सिटि दं, बेयाव थांनो नागिरदों जों। नोंथांमोना जोबजासे नायलांबाय थादो आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार खालाम, साबस्क्राइब खालाम लोगोफोर। लोगोफोर दा बास फैबाय, जों गाखोनोसै नै। लोगो सासेया हेल' नो गुजुबाय थादोंलै। हेल' नै बास फैगासिनो। सिगोनदाल ओइ लाखिथों। नै बासआ दा जों बासाव गाखोबाय नै, तामिलनाडुनि बासआ। लोगोफोरजों दा मोनफैबाय नै, आरो सानै दंफायो। हाय आरो साबस्क्राइब खालामना होदो होनदो। चेनेल गोदान ना। नै दा जोङो दखानसिम ससे थाबायलांनांसिगोन। थाबायलांगासिनो नै दा टाउननिफ्राय। टाउना नै दखान मोनैनो ससे दङ। दा जों थाबायगासिनो। तामिलनाडु जायगा नै एसे दिन गाहायाव दं, दैमा दं नै। बै नुहुरनाया जाबाय मन्दिर। मोनफैबाय लोगोफोर दखानाव, बेनो दखाना। सानैया हाबग्रोबाय। नैबे बिथांनिनो जों गोदान दुरुननो नागिरदों। लोगोफोर दिनै जायासै सिम गोदान दुरुननो नागिरनाया, उनाव फैथोंसै। नै तामिलनाडु दं आंना हाय सलिरो तामिलालो। दा जों जुइस लोंनो नागिरदों नै जुइस दखानाव। मा जुइस इयो? मिक्सार। दा जों जुइस लोंनो नागिरदों नै दखानाव, जुइस दखान। बादाम फांनो नै लोगोफोर, बादाम जुइस। आं खनसेनो होखाबाय आं। 哎呦我的妈！
Này, Ini mele. kami ladang dokter logofor. Kya? Dokter doang. Này về. Ayah. Ana, hai solir ya. Ayah hai solirnya. Ai. Tata. Enge par. Tata cholite. Tata. Oke. Kes. Iya kan ya, anda ini ya tadi kita tinggal. Jadi baru ya bu. Ini. लोगोफोरजों दा दंफैयो मबाइल दखानाव नै लोगोआ रिसार्च होनो नागिरदों दिन्थिनो नोंसोर दखानखौ लोगोफोर नै बे दखानाव जोङो लोगोनि रिसार्च होदोंमोन नैबे बिथांनि सोबाय रिसार्चआ जाबाय थांसै नै दखाना बेनो मबाइल दखाना सेकेन्ड हेन्ड मबाइल दं नै सेकेन्ड हेन्ड गोजाना इयो गासिबो सेकेन्ड हेन्ड 3000 निफ्राय स्टार्ट दा सेकेन्ड हेन्ड मबाइल फानदों नैयाव सिङाव साजायनाया नै ओरै नैबे बास स्टेन्ड साथि मंगलाम होनो बास स्टेन्ड नांगौ रिसार्च दखान बाय दा जों फैबाय रिसार्च होना फैनानै फैबाय दा थांफिनसै रुमाव जि खामानियाव फैदोंमोन बे खामानिया जायासै दा रुमनि फारसे थांफिनसै जों बास गाखोनानै सानैया नै एटिएमआव फैसा दिहुननो थांदों एटिएम सिङाव दं You